마 시우 소바도라 그 공통 삼성 난도 마트 이거야 폰도 마트 헬로 hello भाई पैसे बेरायनि जों दुलथिं थांगासिनो भाई दाबो बेरायले साइकेल माथो अरखि फैनोसै महा दंमारोरा मानसियालाय माथो बेसे दं अरखि भाइया भाइ फैबाय माथो र भाइ आसोला जाफैयाखै र धोरजम आसोला दायो फैगासिनो दं आसोला ओइ बस सिगारेट सोबैसो जदो एसेयानो गैला आं थांनानै मानि टेनसन दमोना Soleh lại. मा? बे बसखौ सिनायाखै नोङो? हा? बे बसखौ सिनायाखै? ओइ, खाथियाव फैलाय। मा जादों लायरा? सोरनो फैसा होनाखै सोर ओइ थांबाय दासो र जों लाना फैगासिनो आसोल दांबाय माथो नों दिनै दखान माथो दाङा जोंनि बसखौ इज्जतखौनो होआबालाय दांनांगौ इदिनो दांनांगौ बस दखानिखौ बुनायनि इन्जय मोसानोसै दे 1 2 3 मानोबा इमारजेन्सि खामानि बस दे थाब थांना फै जागोन थांना फै दे 1 2 3 come on ओइ आसोल मोजां
Enggak, bos nilainya nak. Oh, ini betul saya bos kau. Ini tang bayar. Limaथ' होबाय नाथाय गोसोखौ सोलायोना सोलाया नोंसोरो बुजिबाय जोङो दिनैनिफ्राय सोलायसिगोन जागोन लोगोफोर फै दिनैनिफ्राय जों लोगोसे थागोन